Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सानसु बर' चेनेलाव फिन खनसेबाव आरो बरायफिनबाय आरोना जों दिनै फिल्म शुट खालामनो नागिरदों आरोना नाय बिथिंजाय बामबुला दं बामबुलायाबो खालामगासिनो आरोना लोगोफोर नोंसोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांफैदो आरोना मा जायो मा जाया फार्स्टनिफ्रायनो अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामना होयो आरो Hai लोगोफोर नायलांबाय थादो नांगौ बाखि आब' दासो बेखौनो खालामनांगौमोन आंनिखौ जाखानाङा जाम्फि जायगाखौ गुरु आंना उलनि दे आंनिखौ जाखानाङा आंनिखौ जाखानाङा जाम्फि मैसो खायसे नुदों बोरै जागोन बायबोथ' आं गाखोनो हायाखै जाम्फि जाम्फिया हाया गाखोनो आं हाबाय दे हनै आंहा जा मोनदों गोदोर गोदोर मोनखादों मैखुनखौ बोरैबाय जाम्फि मोजांखा गैया माथो हनै बोरै हानगोन आङो बैखौ आखायानो मोनस'आ जा मोजां मोनखादों मोजां खालि बामबुला हनै जाम्फि थाइजौआ जा गोदै गोदै गोदोनोथ' जोंहानिसो थाइजौआ जोंहा आबौआ हानो होआ आं जागौमोन थाइजौखौ थाव जानोबालाय थाइसे जानो हागोन औ जायोथ' थ' हायनि जोंहा थाइलेङा फैबा लाय जागोन थु गोलैगोन मोजांथार नङाबा नोंसोर लायजों लाय जागोन मायाबो गोलैनाया आंनिसो आंखौ मा मोनदों नोङो आंनि थाइजौसो Asal bumarda. Asal bulayda. asal behendek ini aku nagomen. Bandor. Mondai kan लोगोफोर नै आङो ड्रेसखौ चेन्ज खालामलायबाय आरोना बामबुलानि बिमा जानो थाखाय दाब्लि जानोसै एबारनिया दहाय जादोंमोन दामफे दानिया जानोसै दाब्लि नै बाजिया दंखलाव मा सुनो फैदोंथाय जोंनि बाजै गावदाङा जों दा दसे जिरायथ'दो लोगोफोर सा लोंनि आरोना नायलांबाय थादोंसो लोगोफोर सा लोंनि जों दसे नै जोंनिया न'खरनि फेमिलिफ्रा सा लोंदो लोगोफोर गासिबो फाइनेलि लोगोफोर जों नै सफैबाय सुदाव लकेसनाव सफैबाय आरोना लोगोफोर आं दाब्लि जालायबाय लोगोफोर नै लोगोफोर नै बामबुलाखौ नेगासिनो आंहा बामबुला फिसालाया गोमागासिनो लोगोफोर नै आं बामबुला फिसाखौ नेदों बामबुला फिसाया गोमाना दङ आंहा दे जाबाय दे लोगोफोर जों दसे जिरायलायबाय नै आंना नै फिसाजोआ बिमाजों नङाबानो जाखाया आरोना लोगोफोर बिराद थारांना फिसाजोआ ओंखाम जाबायना जायाखै नानि मानो जायाखै नानि नोंनो खुरना होआखै बाबाया नोंनो खुरना होदोंना होआखै नानि खोन्थालाय देलाय बाबाया खुरना होदोंना होआखै मानो अबाव थांदों बाबाया खोन्थालाय बाबाया अबाव थांदों अबेहाय टाउनाव Action. आरो बे गायदिया नङा दुइसा खामग्रा फार्स्टआव डाइरेक्ट बुंग्रोबा मिलायनो हाया एसे रागा जोंनानै दसे थानानै बुं लोगो लोगो बुंबा मिलायनो हाया एक्सन आरो बे गायदि बिमाया गायदि बिमा जागोन सोलायनो एक्सन मा सार फैयाखै जालाबायनो आंखौ थगायनो जायगा मोनाखै नोंसोरो हा आखासिन मा सार फैयाखै जालाबायनो आंखौ थगायनो जायगा मोनाखै नोंसोरो हा स' लोगोफोर नै जायला मास्टारनि सुट दङ आरोना बेहाय नायलांबाय थादों नोंसोर जोंनि भिडिअखौ ना लोगोफोर बोरै नुदों
खोन्थाहरदो कमेन्ट्सआव अरे डबली क्या करता है एक्सरसाइज करता है मामा सोली बिलाय ए डबली सारसे माथो सारसे माथो बिदि एक्सरसाइज खालामो मानसिया हा आं न'खौ सार नोंखौ बाबा गोदा सुदा दानो सिफा सिगौमोन आंनि मा एक्सरसाइज खालामनाय जादों बियो हा स' लोगोफोर नै जोंनि बिथां नायगिरि मोना नायलाय फैनाय नायगिरि बिथांमोना जोंनि सुट खालामखौ नायदों आरोना लोगोफोर स' लोगोफोर जोंनि भिडिअ'आ बेखिनियाव सुदा जोबथ'लायबाय आरोना बै न'सिम थांलायनोसै आरो जों दा थांगासिनो बारोखै स' लोगोफोर नै जोंना लोगोआ खायलें बोरायनि रल लासिगोन आरोना देलायगासिनो औ होनदों दे स'नाय लोगोआ आंना खायलें बोराया स्क्रिप्ट फरायगासिनो आरोना नायदो लोगोफोर नायदो खायलें आफा एसे हाय स' लोगोफोर जों नै बारियाव सुट लाना फैदों आरोना खायलें बोरायनि नै जोंनिया स्क्रिप्टआ बेनो लास्ट सिन्स आरोना लोगोफोर नायबावदों नोंथांमोना एसेबां स' लोगोफोर जोंनि भिडिअ खालामनाया जोब्बाय आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरो मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम आरोना साबस्क्राइबबो खालामना होदो आरोना बर'जों बर' अननानै थाबैनो 1K खालामना होदो बाय बाय लोगोफोर